UPPL long live. Long live, long live. Pramod Bora long live. Pramod Bora long live. Pramod Bora Jindabad. जोंनि बिटिआर सरकारनि मानगेरे चिफ बिथां प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जि बे ओनसोलखौ खुंनायनि जि सासन खालामदों बेवहाय बिथांनि सरकारनि सिङाव थानाय इएम मुस्रि दावबायसा बर' बिथांनि दैदेननायजों बा बिथांनि नायजानायजों दिनै माने सेंग्रा सिख्लाफोरखौ खेला धुलानि खेथ्रआव गेमनि खेथ्रआव गोबां जाहाथे आसा खालामनानै भबिष्यताव जाहाथे सासे राफोद जाहाथे खेलारु जानो हायो बिनि प्रति माने नोजोर खालामनानै गोबां बेबायदिनो खेला गेलेनायनि आगजु जोंनो नांगौ जायो दा बेफोरनि गेजेराव हानायसेबां बिथांमोननि नाजानाय एबा बिथांमोननि सेंसनजों जों दिनैहाय नैबे 36 नं धनस्रि समस्तियावबो दिनै फुटबल गेलेनायनि माखासे आगजु बेयाव जार्सि आरो मुजा बा नेट आरो ग्लभ्स फुटबल जों बेखौ राननानै होनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो सरकारनिसिम बा प्रमद बर' बिथां आरो लोगोसे दावबायसर बर' इएम स्पर्ट्सनि इएम बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर हरदों आरो आसा खालामदों जाय क्लाबफोरखौ जोङो बे खेला गेलेनायनि जि आगजुफोर जोङो जा एसे जों हरबाय बेखौ लानानै बिथांमोना जि खेला गेलेनायनि थाखाय जेसेबां सहाय नांगौ बे निश्चय बेयो सहाय जागोन आरो बिथांमोना सासे खेलारु हिसाबै गावखौ दाना लानायाव बियो माने अरिहना होगोन होननानै जोङो मिजिं थिदों जों दिनै नोजोर खालामनानै नुनो मोनदों जे स्पिरिचुवेलि माने जाय गोसो गोनां बिसोरखौ गोसो माने जाहाथे माने बोलो फोराननो हायो गेलेनायाव जाहाथे बोलो फोराननो हायो माखासे आदब खायदा जाहाथे सोलोंनो हायो बेखौ नोजोर खालामनानै आरो लोगोसे जितु बे ओनसोला जोंहा खेला धुलानि थाखाय खुब मोजां परिबेक आरो फुटबल होननानै बुङोब्ला जोलुर होननानै बुङोब्ला फ्राय 99% माने बे ओनसोलनि मानसिफ्रा बे फुटबलखौ मोजां मोनो आरो बेखौ मोजां मोननायनि खारनावनो दिनैहाय फिसा मोनसे बे ओनसोल बिटिआर ओनसोला प्राय 35 लाख माने पपुलेसन थानाय बे ओनसोलब्लाबो शिदुल ओनसोलब्लाबो बेवहाय बड'लेण्ड FC होननानै मोनसे फुटबल क्लाब माने खुलिनानै बे ओनसोलनि सेंग्राफोरखौ आरो बे ओनसोलनि सिख्लाफोरखौ जाहाथे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे खेला गेलेनो हायो बिनि थाखाय बे क्लाबखौ दानानै जथेस्थ'खिनि जेसेबांखिनि बेवहाय माने जगारफोर नांगौ बेखौ होदों प्रटेकसन होनायनिबो दिनै सुबिदा होदों आरो जोंखौ फोरमायनो हरदों जे जेसेबांखिनि गामि ओनसोलाव फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना जुदि नागिरोब्ला बेवहाय फुटबल फोरोंनायनि मावबादा माने कचफोर नांगौ जायोब्ला बेखौ माने बिटिआर ओनसोलनि जेसेबांखिनि स्पर्ट्स माने अफिसफोर दं बेयाव जों जगाजग खालामोबा बे अफिसनिफ्राय बिथांमोना बेवहाय कच हरगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलखौ जाहाथे जोङो खेला धुलायाव जाहाथे जौगाहोनो हायो आरो खेलानि दारादि गेलेनायनि दारादि जोङो गावखौनो जाहाथे दाना लानो हायो आरो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे जोङो गावखौनो सासे राफोद माने गेलेगिरि हिसाबै जाहाथे बोलो फोराननो हायो गोसो फोराननो हायो बिनि थाखाय बे ओनसोलाव थांनाय बे 4 बोसोराव ISPL माने जितु नर्थ इस्टआव 10टा शिदुल काउन्सिल दं बे शिदुल काउन्सिलनि सिङाव थानाय बे सरकारनि माने तत्ताबधानजों नाजानायजों जि माने क्लाबफोर दं बे शिदुल हिसाबै बेयाव थांनाय बोसोरफोराव ISPL खुंनानै बेखौ जथेस्थ'खिनि बे ओनसोलखौ माने फुटबल गेलेनायखौ माने जौगाहोनो थाखाय सेस्था खालामदों आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लायबो डुरान्ड काप
एसियायाव सबसे गोजामसिन दुरान्ड काप माने 133 बोसोर जाबाय 133 बोसोर जाबाय जाय दुरान्ड कापआ बेखौ बे क'क्राझार बायदि फिसा मोनसे 6 सिडुल एलेका फिसा मोनसे टाउनाव खुंनानै बा दिनै टिभिनि दारादि बा ससियेल मिडियानि दारादि बे ओनसोलखौ बुहुमावनो मिथिहोनो माने नाजानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ लानानै गोबां जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोग्गानाय मोनदों जों दिनै गोग्गानाय मोनदों जे प्रमद बर' बिथाङा बा बिनि स्पर्ट्स माने बिथां दावबायसर बर' बिथांमोनहा बेबायदि जोंनि गेजेराव नेशनेल लेभेलनि माने गेलेगिरिफोरखौ बा इन्टारनेशनेल गेलेगिरिफोरखौ जोंनि बे ओनसोलनि माने गेलेगिरि बिथांमोनजोंबो मोनसे मोगा-मोगि जाहोलायनानै बा गेलेनायाव जुजिलायहोनानै जोंनि गेलेनायनि आदब खायदाखौ आरो जोंनि गेलेनायनि मानदण्डखौ आरो गोजौसिनाव लांनो नाजानायखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजाङै बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे मोजाङै खेलुवै माने खेला गेलेगिरि जाहाथे गाव गावखौनो जोङो माने दानानै लानो हायो बिनि प्रति बिथां माने प्रमद बर' बिथाङा गोबां माने आसा खालामनानै बेखिनि गेलेनाय आगजु लोगोसे खेल माने बेयाव गेम स्पर्ट्स गेमफोरखौ फाथिबाय थानायखौ जों दिनै नोजोर होनो मोन